हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फुरायै नायलां आरोना। ओमफ्राय नायखांनायनि उनावहाय भिडिअखौ माबायदि मोनखो बा माबायदि मोनदों बेखौ कमेन्ट हरबानो जाबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर। बेबायदिनो आङो गोदान गोदान गुबुन गुबुन भिडिअ लाबोबाय थागोन। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दा टाइमा नै 1टा जालायबाय आरो दाबो जों ओंखामखौनो जायाखै, बिमा फिसा जों सानैल'। ओमफ्राय बाखि माखासेया मालाय आलासि जानो थांदों आरोना। अब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। बोथोराबो नै एकदम गुमायलुंदुं आरो एकदम अखाबो हाथारा सान्दुंबो दुङा बेबायदि आरोना। बे हिसाबैनो आङो ओरैनो न' सिङाव थाबाय थानाय जाखागोन हिसाबै माने आं नोंसोरनो आंनि आखाइजों बानायनाय माखासे टेबोल कभारफोरखौ आं नोंसोरनो दिन्थिनो लादों आरोना। नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय आरो माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बेनो नै लोगोफोर आं बानायनाय टेबोल कभारा नै बेनो आरो। बेयाव दङ गांसे, गांनै, गांथाम, गांब्रै दङ आरो। ओमफ्राय नैबेवहाय गांनै दङ। बेखौ आङो एक्सट्रा दोननाय जादों। मानो होनब्ला आङो बेखौ खनसे खननै इउज खालामखांबाय नालाय, बेखायनो आं बेखौ एक्सट्रा दोनदों लोगोफोर। ओमफ्राय नैबे आरोना गोदाना, आं बानायनाय गोदाना नैबे आरो। अब्ला लोगोफोर फारि फारि बेखेवनानै दिन्थिलांनोसै आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि आखाइजों बानायनाय नैबे आरो। सिम्पोल बियो, माने आङो डिजाइन खालामाखै, माने बेबायदि सिम्पोल डिजाइनखौनो बयबो मोजां मोनदों आरोना नायनानै, माने आंनि खाथि खालानिफ्रा आरो। बेखायनो आङो बेखौनो बानायदों आरो। गिदिरबो दङ बेयाव, फिसाबो दङ। दा आं नोंथांमोननो एकदम फुरायै दिन्थिथारनोसै। बबे मोनसेखौ बेखेवनानै खिन्थानो सानदों आङो लोगोफोर, बबे मोनसेखौ बेखेवजेननो। दा नै 4टा दङ नालाय बेवहाय नायनि। फार्स्टआवनो आङो बेखौ दिन्थिग्रोनोसै। सेकेन्ड, थार्ड, फर्थ, ओमफ्राय नै 5, 6। नायदो नै डिजाइना बेना बिदि आरो नै बेबायदि नै। अब्ला नोंथांमोननो मोनसे मोनसे खिथालांसै आङो। नेक्स्ट नैबे लोगोफोर। उल्थासो जादों नै ओरै। नै लोगोफोर बेयाव मोनथाम कालार दङ आरोना। नै जि मोजां नुखादों, एकदम हेभि आरोना। बेनि खुन्दुङा दाम गोसासिन, ओमफ्राय बियो एकदम लिददोदो सिनथार आरोना। नै लोगोफोर एकदम किउट खाथार आरोना। मबाइलाव माबायदि नुखो आं मिथिला, खिन्थु जि मोजां आरोना बियो, किउटथार आरो। नैबे आरो मोनसे बावा 3 नाम्बार, बेयावबो मोनथाम कालार। नै एसे बेलेग बेलेग खालामदों आरो आङो डिजाइनखौ। मोनसे डिजाइनानो नालाय, ओमफ्राय एसे नै बेबायदि होनायफोरखौहाय आङो गुबुन गुबुन खालामदों आरो। नायदो लोगोफोर, जेखि कालारजों बानाया माने जोबोद मोजां नुयो आरोना, अन्थाव बाथाव। बियो एकदम गुवारसिन आरो। नै नायदो लोगोफोर, आरो कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर बबेया साबसिन नुदों। देखायगासिनो दङ आङो नै। गुबुन मोनसे बावा नै लोगोफोर, बियो रेड आरो ग्रीन आरोना। नै रेडआथ' बयनिबो फेभरेट कालार नङा होनबा। नै दा नायदो, माने आं साइडआवल' होदों आरो ग्रीनखौ, ओमफ्राय फुरा बडियानो माने रेड गोजा आरो। बिराद मोजां नुदों लोगोफोर बेखौबो। नै बियो जाहैबाय आं फार्स्ट माने सोलोंजेननायमोन आरो। नै बियो माने बांद्राय गिदिर जायासै, बियो थेलेबलेब जाबाय आरो। बेवहाय माने आङो रसबो खालामनानै होनाय जादोंमोन। नै
बेबायदि खना खनायावहाय आङो रस खालामदों आरो ओमफ्राय नैबेवहायबो दङ नै ओमफ्राय नैबे गेजेराव आरोना गेजेराव नैबेयाव मोनसे बानायबावनांगौ दंमोन माने आङो नैबेयावहाय 1 2 3 4 5 था बानायबावनांगौमोन आरोना आं बानायासै माने जै थाहाबबाय होनबाथाय बाखाबाय आरोना बानायबाथाय बानायबाय थानो गोसो जायो नै लोगोफोर बे आरो आं बेखौ इउज खालामखांखाबाय लास्ट बियो नैबेबो रेड एन्ड ग्रीन आरो ओमफ्राय बैयो मा होननांगौथाय बेखौ क्रिम कालार बायदि आरो ओमफ्राय रुगुङावहाय आं बेबायदि ग्रीन होदों बेबायदि ग्रीन होदों आरोना आङो रुगुङावहाय नै जि बरिया नुखादोंना लोगोफोर बेखौबो आं इउज खालामखांखाबाय नैबेलाय लोगोफोर माबायदि नुखो खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नुदोंना नैबेयावबो माने थेलेबलेब फिसा बानायनानै दोनदों आरोना बेखौ आङो माने नैबेयो आंनि देलायग्रा बक्स ओमफ्राय देलायग्रा दोनग्रा बक्स आरो बियो ओमफ्राय गफुङो ना बे हिसाबैनो आङो बेबायदि बानायनानै खोबनानै दोनदों आरो माने इजि जायो बेखौ बोखारल' सुबाय थानांगौ लोगोफोर नै नायदो माबायदि नुदों नै ओमफ्राय नै लोगोफोर नायबावदो नैबेयावबो बेबायदि दोनदों आरोना आङो बानायनानैहाय नै माने आङो बेखौ सेकेन्ड टाइम बानायनाय जादों बेबायदि डिजाइनखौ माने बावखोना माखो साननानैहाय सोलोंफिननाय जादों आरो गोसोआव दं बावाखै नै लोगोफोर बेबायदि साजायनानै दोननो हायो आरो नै ओरैजाय अन्थाव बाथाव दंबावो आरो लोगोफोर माने आं बेखौ इउज खालामबाय थायो नोंथांमोना आंनि ब्लगावनो नुबाय थायो जानांगौ जि मोजां मोनदों आरोना आङो बेखौ बेबायदिनो आरो लोगोफोर गासिबो नायै आराम बेबायदि स्टुल कभार आरो गासिबो आङो टेबोल कभार होनगासिनो दङ नैलाय बेबायदि आरो नै किउट ना जेखि कालारजों बानाया माने समायखायो आरोना लोगोफोर जि मोजां नुदों नै नोंथांमोननो बनानै दिन्थिबावगोन आं नै लोगोफोर नै बेबायदि आरो लिरदोदो खुनु कालारबो थाङा आरो मैलाबो थाखाया आरोना बियो स्र' सुदो आराम साजायनानै दोनफिनदो बेबायदिनो आरो नै बेलाय मोनसे स्टुलाव बनानै देखायफिनसै आं लोगोफोर नोंसोरनो जाहाथे माबायदि गेदेर फिसा मोजाङै नायनो हायो नै देनदेना लोगोफोर नै नायदो लोगोफोर नै आरो जायफोरनो नांगौ कमेन्टआव बिहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नै बेबायदि नुयो फिदिं खिथाबावनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर बेबायदि ग्लोम गिदिर आरो समायनाथार नै लोगोफोर नै आरो बियो माब्लाबाबो जिनानै थांला सेवनानै थांला कालारबो थांला आरो मानसिया थैनानै थांगोन बुस्थुआ थागोन होननाय बायदि आरो लोगोफोर नै आरोबाव दिन्थिबावबाय नै लोगोफोर नायबावदोलाय फिदिंनांगौ नामा बेखौबो नै बेबायदि नुयो आरो नै बरियाखा लोगोफोर नै नाम्बार 3 आव नै लोगोफोर खिन्थाबावलायबाय नायदो लोगोफोर बरिया बियो एसे फिसा बेबायदि स्टुलाथ' बयनावबो थाखायो नङा होमबा लोगोफोर नै आरो बेनिफ्राय देरसिन स्टुलावबो इउज खालामनो हागोन लोगोफोर नै बेबायदि आरोबाव दिन्थिबावनोसै र' पार्ट 4 लोगोफोर नै बेनो लास्ट जि मोजां नै लोगोफोर आरामनो नै गिदिर ना नै बेलाय जि मोजांखा लोगोफोर नै फिदिं खिथाबाय आरोना नै बेबायदि बियो जाहैबाय माने जायखौ आं खनसे इउज खालामदोंमोन होनना खिन्थादोंमोन बियो आरो लोगोफोर नै लोगोफोर नायदो नै ओमफ्राय बियो नै जायखौ आं फार्स्ट सोलोंजेनदोंमोन बियो आरो नायदो बेलाय लोगोफोर नै रसा नै माने बियो फिसासो नालाय नै गोब्राब आरो खिन्थु एसे देरबावनांगौमोन बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माबायदि नुखो आंनि आखाइजों बानायनाय स्टुल कभारफोरखौ कमेन्टआव खिन्थाहरदो ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला बेखौ नांगौ होननानै खिन्थाहरबानो जाबाय दे खिन्थानायावथ' बुग्लुं खननानै दोननायफोरखौ गासिबो दिहुनजोबनानै खिन्थाबाय लोगोफोर ओमफ्राय नै नुबाय
दामासे जाबाय लोगोफोर दा खननायावसो दंसै आरो बुस्थुखौ दांनानै गरम गरम जाफालायबाय आरोना बोथोरा थान्दाबाबो ओमफ्राय गोजां बोथोराव बिराद मोजां आरो गुदुंनो बेसेनखौ आं उनाव खिन्थासिगोन जायनो नांगौ खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर बारा बुरजा नङा लोगोफोर एसेल'सो बिनि बेसेना अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय